खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। दामफारा लाबाय फिन सासे उन्दै गथ'सानि जिउ चक्र सिं सोरगियारिनि फिसाज्ला अनसुमन सोरगियारिया दामफारजों जिउ खोमानो गोनां जाबाय। 4 बोसोर बैसोनिल'मोन अनसुमन सोरगियारिया। बाक्सानि कालपानियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला अनसुमन सोरगियारिया बिफाजों मटर साइकेलाव गाखोदोंमोन नाथाय स्लिप जानानै अदेबानि लिमोनद्रा जानानै गोग्लैदों आरो गोग्लैनाय लोगो लोगोनो गोख्रैथिजों खारबोनाय दामफार गारिया बिथांखौ सौख्रांदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों 4 बोसोर बैसोनि अनसुमन सोरगियारि बिथाङा। जाथाय जानाय लोगो लोगोनो रायजो राजाफोर ओनसोलनि थागिबिफोर आरो खाथि खालानि सुबुंफ्रा गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों आरो भुगिनांनाय नखरनो जाहाथे 20 लाख रां अनसुंथाइ होयो बेनि थाखाय दाबि खालामदों। लोगोसेनो बाक्सा जिल्लायाव हान्था मेला बिफाना दामफार गारि खारनायखौ लानानै समय फोसावनाय फुंनि 7 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम फरायसालियाव थांनाय सम आरो बेलासे 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम फरायसालिनिफ्राय फरायसाफोर फैनाय सम। बे समाव दामफार गारि बा गोबां लिरथाय लानानै फैनाय गारिया खारनो मोना होननानै हान्था मेला बिफाना फोसावखानाय जादों। नाथाय बे आयेनखौ गोख्रोङै फालियैनि थाखायनो बा प्रशासना गोख्रोङै बाहायैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जाबाय थानो मोन्दों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बे नेमखौ जाहाथे गोख्रोङै फालियो बेनि थाखाय दाबि दैखाङो। ओजोंहाय दायनिगिरिनि हेंथा जाहाथे प्रशासना गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो दाबि दैखाङो रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा। पुलिसनि आखाइनिफ्राय दायनिगिरिया खारदों। केरालानिफ्राय डिमापुर फारसे रेलगारिजों लाबोबाय थानाय समावनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारदों सानै दुथाङा। रिपर्टनि बादिब्ला रशीद आली आरो शुकुर आली मुंनि सानै दुथांजों लोगोसे माखासे दुथांफोर गासै 4-5सोआ लोगो नांनानै इथा बानायग्रायाव खामानि मावग्रा आइनुद्दिन आलीखौ बुथारदोंमोन। 8 दान सिगांनो बुथारदोंमोन। बेनि उनाव रशीद आली आरो शुकुर आलीया खारनानै दंमोन। दुथांफोरनि हेंथा नखरनि सोद्रोमाफोरा डिमापुर पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव पुलिसा संदाननानै केरालायाव नागिरहैनानै केरालानिफ्राय रशीद आली आरो शुकुर आलीखौ हमनानै लानानै फैदोंमोन आरो रेलगारिजों डिमापुर फारसे लानानै फैदोंमोन। नाथाय केरालानिफ्राय डिमापुर फारसे रेलगारिजों लाबोबाय थानाय समावनो गसाइगाव मोननाय लोगो लोगोनो बेनि खाबु लानानै दुथां रशीद आली आरो शुकुर आलीया रेलगारिनिफ्राय बाज्रुमनानै खारदों। जाथायखौ लानानै फोरमायथिदों दि दुथांफोरा जेब्ला रेलगारिनिफ्राय बाज्रुमनानै खारदों अब्ला पुलिसा बिसोरखौ हमनो थाखाय दुथांफोरनि उन उनबो होसोलाङाखै। जाय दोलोनि अनजिमाया मोजां जागोन अदेबानि जाय दोलोआ बांसिन मासियाव देरहागोन बे दोलोजोंनो लोगो जागोन बिजेपि राजखान्थि दोलोआ। बे खोथाखौ फोरमायथिदों मन्त्रि रन्जित दासआ। बिटिआर मिशन बिजेपिनि जि मोन्थोर बेनि सायाव बिथा खालामनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरआव सान बा हर 4 थानायनि खोथा होदोंमोन। बे लेखायै दिनै बिथाङा उदालगुरियाव फैगोन आरो बिजेपिनि मावथिफोरखौ लोगो हमगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे एमपि दिलीप सयकियाबो थागोन। लोगोसे गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफोर थागोन। गासै 831 बुथनिफ्राय 7यै लेंहरनाय जादों आरो उदालगुरिनि सिङाव थानाय मोनजि बियाबनिफ्राय मावथिफोरखौ लेंहरनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरआव दिनैनिफ्राय लानानै 7 जुलाइसिम थागोन। नाथाय बिजेपि राजखान्थि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव बेसेबां मासियाव गेलेगोन बेखौ दासिमबो रोखायै थांखि लानो हायाखै। अब्लाबो मोन 8नि बांसिन मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामदों रन्जित दासआ आरो जाय दोलोनि अनजिमाया मोजां जागोन बे दोलोजोंनो बिजेपिया लोगो जागोन आरो बिजेपिया गोहोगोरा लोगो जागोन होननानै बुंथियो बिथाङा। बिजेपिया बिटिसिआव रावबो राजखान्थि दोलोनि गोहोखौ खम खालामनो बिसायख'थि गेलेया। बिजेपिया बिटिसिआव गावनि गोहोखौ बांहोनोसो बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै बिजेपिनि दैदेनगिरिया बुंदोंब्लाबो बे खोथायाव बेसेबां सैथोथि दङ बे साननो गोनां। बिजेपिया जुदि बिटिसिखौ गावसोर लानो लुबैयाखैमोनब्ला मानि थाखाय UPPLजों लोगो सिफायनानै हारसिं गेलेनो थांखि लादों बेयो मोनसे गेदेर सोंथि। जुदि बिजेपि दोलोआ हारसिं सोरखार दानो हानाय बायदि मासियाव देरहासार जानो हायोब्ला UPPL आरो BPFजों लोगो जानांगौनि गोनांथिया मा? जायनाखि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव बिजेपिनि CEM दङ अदेबानि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव बिजेपिनि सोरखार दं। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलाव
आवबो BJPनि CEM दङ थिग बेबायदिनो BTC आवबो BJPआ गावसोरनि CEM खौ लुबैदों नामा जायनाखि UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआ ज' जानो थाखाय गोबां खेब सावरायबोदों नाथाय गोबां खेब सावरायनायनि उनावबो ज' जानो हायाखै बेनिनो मुलाम्फा लानो नागिरदों BJPआ जायनि जाहोनाव फैबाय थानाय समाव BJPआ गावसोरनि गोसो बायदियै UPPL नङाबा BPF जों लोगो जानो हागौ मानोना जाय दोलोनि अनजिमाया मोजां जागोन बे दोलोजोंनो BJPआ लोगो जागोन होननानै मन्त्रि रन्जित दास बिथाङा रोखायै फोरमायदों फिसाय थैजानाय रान्दि आइजोफोरा दानिया दानफायाव 4,000 रां मोननो हासिगोन मोननै गुबुन गुबुन बिथांखिनि गेजेरजों दानफायाव 4,000 रां मोननो हासिगोन गवा सरकारा लादों बे थांखिखौ फिसाया जुदि 21 बोसोरनि खमब्ला बे 4,000 रांखौ दानफायाव मोननो हागोन गवानि ससियेल वेलफेयार मिनिस्टारआ फोरमायथिनाय बायदिब्ला सिगाङाव रान्दि आइजोफोरा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव गृह आधार स्किम अदेबानि बिथांखिनिफ्राय दानफायाव 1,500 रां मोनोमोन आरो बिनि थाखाय एप्लाइ खालामनो गोनां जायोमोन बेराफारसेथिं स्टेट वुमेन एन्ड चाइल्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय दानाव 2,500 रां मोनोमोन आरो बेनि थाखायबो आलदायै एप्लाइ खालामनो गोनां जायोमोन दा बेखौ ज' खालामनानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि सिङाव लाबोनाय जाबाय आरो दानिफ्राय रान्दि आइजोफ्रा दानफायाव 4,000 रां मोननो हासिगोन गवा सरकारा लादों बे थांखिखौ गोग्गाथाव खौरां सासे बर'नि फिसाया 2 सनानि मेडेल आरो 1 रुपानि मेडेल देरहानो हादों आमेरिकानि आलाबामायाव खुंजानाय वर्ल्ड पुलिस गेम्स 2025 आव आर्चारि बादायलायनायाव बिथाङा 2 सनानि मेडेल आरो 1 रुपानि मेडेल देरहासार जानो हादों मुङा अरुण बर' बिथाङा उदालगुरि जिल्ला गोदानारि गामिनि थागिबि थांनाय 2020 मायथाइयाव कक्लाबारियाव सेन्ट्रेल स्टेट फार्माव एग्रिकालचार कलेज लुनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो MP बिथांमोना अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन नाथाय दिनैसिम मावनो हायाखै बेखौ फोरमायथिदों बारग' MLA थानेश्वर बसुमतारिया कक्लाबारियाव देरसिन मावनो हायैनि मादाव बेयो मोनसे होननानै बुंथियो BPFआ सरकाराव फैनाय लोगो लोगो 2003 नि 10 फेब्रुवारिसिम BTCआव थानायफोरनि सायाव नायबिजिरनानै हानि पाट्टा होगोन होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो बेकार लाइमोनफोरनि थाखाय बोसोराव 100 कौटि रां होनाय जागोन आइजोफोरनो बोसोराव 40 कौटि रां होनाय जागोन आरो फिसा फिसा फालांगि मावनानै जाग्राफोरनो बोसोराव 50 कौटि रां होनाय जागोन होननानै रादाय होयो बेनि अनगायैबो स्टेन आरो गुबुन गुबुन बिमानि रावाव बांसिन मोननाय फरायसाफोरनो 5 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो जिल्लायावनो कचिं सेन्टार बानायनाय जागोन होननानैबो रादाय होयो लोगोसेनो फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव कालदिया दैमायाव गंसेबो RCC दालां गैयामोन नाथाय BPF सरकारनि समाव नावपुटानिफ्राय नावसालिसिम गंस्नि पाक्कानि दालां बानायदों होननानै फोरमायथिया बारग' MLA बिथाङा ओजोंहाय UPPL सरकारा गोबां खोथा होदोंमोन नाथाय खोथा होनायखौ मावफुंनो हायाखै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै रादाय होदोंमोन नाथाय बेबो नंखाय फोरमान जाबाय होननानै बुंथियो आरो UPPL सरकार अदेबानि प्रमद बर' बिथांनि थगायनायखौ दा रायजो राजाफ्रा बुजिबाय होननानै बुंथियो बारग' MLA बिथाङा गासैबो फरायसालिया दा गोलोम बोथोरनि बन्द मोनबाय गोबां फरायसाफोरानो गोलोम बोथोरनि बन्दआव खाथि खालानि दैमा बिलो बायदिफोराव दुगैनो बा ना लायनो थाङो नङासै नाथाय गाव गावनि गथ'आ जुदि दैयाव दुगैनो थाङोबा बा बहाबा गोलाव समनि थाखाय गेलेनो थाङोबा न'खरनि सुबुंफ्रा सांग्रां जानाया गाहाम नङाबा नोंथांजोंबो जाथावै जाथाया जानो हागौ थिग बेबायदिनो शिबसागराव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय गोलोम बोथोरनि बन्द मोननाय समाव फरायसाफ्रा दैयाव दुगैनो थाखाय थांदोंमोन 7 थाखोआव फरायनाय गासै 4 लोगोफोरा दैयाव दुगैनो थांदोंमोन नाथाय दैयाव दुगैनो थांनायाव 4नि मादाव 2यानो गोदोनानै थानो गोनां जादों गोबां नागिरनायनि उनावबो 2नि गोथै देहाखौ दासिमबो मोननो हायाखै शिबसागराव जादों बे दुखुनांथाव जाथाया जिउ खोमानांनाय फरायसाफोरा पुरब काश्यप दत्त आरो आइशरिक रंमान मेधी बिथांमोननि गानग्रा जोमग्रा साइकेल बायदिफोरखौ दैनि जिङाव मोननाय जादों होननानै फोरमायथिदों उनाव बिथांमोनखौ दैयाव गोबां नागिरदोंबाबो मोननो हायाखै ओजों पुलिसनिफ्रायबो रैखा खालामनो थाखाय जेबो मदद मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय न'खरनिफोरा मोसौ बेदरनि हेंथायै दासान्दि रायजोआव गोख्रों सेबनाय जागासिनो दङ गुबुन गुबुन जायगायाव मोसौ बेदरनि हेंथा गोख्रों सेबनाय जागासिनो दङ उदालगुरि आरो क'क्राझारनि गुबुन गुबुन हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव सेबनानै गोबां केजि
मोसौ बेदर हमनायजों लोगोसे फालांगिरिफोरखौ हमनायनि उनाव बरपेटा रड पुलिस आरो सिमलागुरि पुलिस जथाय लोगो नांनानै बरपेटा जिल्लानि गुबुन गुबुन हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव सेबनानै गासै 70 केजिनिबो बांसिन मोसौ बेदरखौ हमनो हादों। रायजोआव मोसौ बेदर फाननाय आरो जानायखौ बन्द खालामदोंबाबो जायगा जायगा हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव मोसौ बेदरखौ उदाङै फाननाय जायो आरो मोसौ बेदरखौ जानाया जागासिनो दङ। बेनि सायावनो बिथा खालामनानै रायजो सरकारा फिन आरोबाव गोख्रों राहा लानो थांखि लादों, जायनि जाहोनाव दा जायगा जायगा हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव सेबनाय खामानिखौ मावगासिनो दङ आसाम पुलिसा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।